Dikasih agree. खुलुमबाय बयनिसिमबो आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। आसा खालामो बयबो दुर्गा पुजाखौ मोजाङैनो नायगोन होनना आंबो नायगोन। खिन्थु आं दिनै नाया गाबोनसो थांगोन आरो माने दिनै फुंनिफ्राय ओरैबायदि अखा हाबाय दासो एसे गारदोंब्लाबो माने फिसा फिसा हाबाय थादों आरो बुरजा हायाखै दा। ओमफ्राय बोथोरा गुमलियाथार दायो हानोबो हानाय माथि। ओमफ्राय आरो बाबुखौ बेयाव सनिबारैनो लाना फैदोंमोन नालाय बाबुनि ड्रेसफोराबो बेयाव गैया माने ओजोंहायसो दङ। माने गाबोनसो थांसिगोन आरो जोङो दुर्गा पुजा नायनो दिनै थांथ'लिया। माने बाबुआथ' माने लिंगासिनो ओजोंहाय थांनो। पुजाखौ दिनै नायनो इसा खालामाखै बिबो बोथोरा गाज्रिखाय माने हाब्रु जादों खोमा आरो। ओमफ्राय नै अखाया आरो हाबावगोन बायदिसो गोसोम खालामबाय माने। दुर्गा पुजानि थाखाय आसान गोदान लाबोदोंमोन आरो दुर्गा पुजायाव गाननो। बेखौ दा गाननोसै। गामनांदों आरो गाननो आसानखौ माने बे गल्डेन कालारा ग्लासनि सिङाव दङ माने लेथ्रा जानाय नङा आसाना आरो माने एसे प्लास्टिक बायदि बारा शब्द जाया आरो ख्रिं ख्रिं गाबबाय थाया माने। गाहाम नांदों बेनिखायनो आं बेबायदि आसानखौ नागिरबाय थायोमोन खिन्थु मोनामोन आरो। ओमफ्राय दाखालि बावै माबोरैबा मोनबाय माने लाक्कि होनना बुंनांसिगोन आरो। जोंहा दुर्गा पुजायाव नै अखा बोथोराव आइया उन्दुगासिनो आरो बाबुआ नै सना पुजा नायनो लुगैयाखै आबा? बोथोरा गाज्रि ना। बिसनाखौ मा खालामबाय बियो नायले एकदम बिसनायाव उन्दु उन्दु टिभि नायबाय थायो। टिभियाबो माने रिसार्ज गैया थेवब्लाबो मबाइल कानेक्ट खालामनानै नायदों आरो ना गेम नायदों सापाति नामा फ्रि बै मसे फायनो मेगि लाबोदों नै बाबु फैदों नालाय बाबुआ ओंखाम उखैयो ने सनाने बेनिखायनो मेगि बनायनि दा मेगि लाबोदों मोनथाम लाबोदों मेगिखौ। बाबा माबोरै बनायनांगौ फाय बाबा फैदो। माबायदि बानायनांगौ? गोथाव बनाय दावदैदो। दावदै होगोन ओमफ्राय गोरान मेगिखौ बयल खालामना लाग्रोनांगोन बेनिफ्राय दावदैखौ एवग्रोनांगोन एवनानै मेगिजों बानायनांगोन आरो। बाबुआ ओरैबायदि गोथाव मेगि बानायनो रोंगौ जोंहा नाय बाबा। दा नै माने आंथ' दानो माने बिखौ दिखांफ्लांसिगौमोन आरो बाबुआसो माने मिथिबाय बेसेबां गुरै जानो नांगौ माने एसे गुरै जाबा माने जानोबो गोथाव जायोनो बाबाया बुंबाय। जायाखै जासिगोन ओमफ्राय दावदैखौ एवग्रोनानै लानो नांसिगोन ना बाबा। कुसलि फिसा जाबाय दावदै होबाय दावदैखौसो होग्रोयो हा दावदै होग्रोयो बुजिया बनायनांगौ दावदैखौ।
दावदैखौ एवखांबाय भुजिया बानायना लाबाय नै दावदैखौ भुजिया एवबायना ओमफ्राय बानलु होआ आरो ना बाबा पियास होगोन बानलु होआ जोंहानि बाबाया बानलुखौ जानो हानाय नङा ना हायो होमबाबो होनाङा दे होआ दे होमबाबो ने इमानथो गोथाव बुस्थु नङा मेगियाबो नै 3 पेकेट मेगिया एसेल' जाना थाबाय खम जायो साथाम मानसिनि पेकेटथाम पेकेटसे आइ बाबु आं दा मेगि मस्लाफोरखौ होनि पेकेटथामखौबो होनि बेयावनो हालदै संख्रि मस्ला दंखाजोबो नालाय ओमफ्राय जि गोथाव मोदोमो मेगि मस्लाया आरो बेयावनो रेड चिली एसे होनि रेड चिली होबा एसे आलौनाय गाहाम जागोन जानो गोजौआव नांहोदो ओमफ्राय मेगिया एवनाय जाबाय दा दावदैखौ होनि दावदैया थाव बारा जाबाय एसे दावदै एवनाया बाबुआ जाबाय थादों नै आंबो जानोसै ओमफ्राय आइयाबो जिरायबाय बिथिंजाय नै जानो ओमफ्राय माने जोङो दिनै फुजा नायनो थाङिनि जाहोनानो जाबाय आइ नै बिनि थाखायनो जों दिनै थाङासै गावखौ थांगोन होननानै ओमफ्राय आंबो लांनो नागिरदोंमोन आरो स्कुटियाव गामि खाथिनि फुजाखौ देखायहैनो नागिरदोंमोन ओमफ्राय थाङानो बादोंनो थांनो आरो बोथोराबो फुजा नायनाय बोथोरखौनो खालामासै दिनै अखायानो माने दाबो नै जि खोमसि ओमफ्राय माने दा हराव पर्दा फिल्म दङनो आरो बर' फिल्म बेयाव थांनो ओंखारसोदों जों गामिनि मानसिफोरा माने रिक्सायाव थांगोननो आरो इ रिक्सायाव थांगोननो जों थाङा थांगोन नोंनो फैसा गैयाबा ओरैनो खिथिगोन बे टिकेट दाननायसोनो ओमफ्राय 70 थाखा 80 थाखानो आरो टिकेटआ ओमफ्राय जों थाङा ना बाबा जों गाबोन थांसिगोन दा मोनानि ओंख्रि नै दाउ मासे बुथारबाय बाबुआबो फैदों आरो दुर्गा फुजानि माने बाबु थानायावनो ज'हे जानो ना मासे बुथारबाय आरो ओमफ्राय जारि बिलाइ होनो नांगोनो बाबुआ जारि बिलाइ होनो होदों जारि बिलाइ आलु जलबो नायनोसै ओंख्रिया मोनबाय नै जारि बिलाइ आलु दाउ जल बेबायदिनो जाबाय एसे बेबायदिनो जल जलबासो गाहाम नाङो आरो माने हाइजेंखौ एसे बुरजा होदों नै बेदरा जि मोजां जादों गथा गथा दङ बाबुखौ दिनै फुजा नायनो लांनाय जायासै आरो ओजोंहाय आइ लाहानाव थांनो नागिरदोंमोन बेयावबो लांनाय जायासै अखानि थाखायनो आरो नै दाबो एसे हाबायनो अखाया ओमफ्राय ओंखामखौबो माने फुङावनो जानाय सानजौफुआवथ' मेगिसो बानायना जाहोबाय दा ओंख्रि मोनबाय ओंखाम खुरना होनोसै आरो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ जुदि एसेब्लाबो नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक शेयार खालामना हो आरो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन आरो गुबुन मोनसे ब्लगाव गुड नाइट बाय बाय